हाय लोगोफोर, नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो। दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्रायो मा मा खालामनाय जायो देखायलांबाय थानोसै। आं न'आवनो थानानै ओरैनो लोगोफोर, बोरावबो थाङा। ओमफ्राय नायलांबाय थादो। फन हरगासिनोहाय। खनथाम जाबाय। आइ आनन्द। हो? अन्नदा। ओइ, आं इ मोनसे बेसादखौ ओरैनो आनन्द दहाय सोर आनन्द इयो, आबौनि नामा सानन्द जाबाय थादों। आं नायाखै, माने आनन्द साननानै नायगासिनो। र' लोगोफोर, सासेया मैगं सायगासिनो, आं देखायहैनि। नायलांबाय था मा मैगं सायदों, आं देखायनानै फैनोसै। 12था जाबाय दायो टाइमा, संनोसै सानफुनि सानजौफुनि। आं दासो दुगैखांदों। आं फैनाय लोगो लोगो नुदों आंखौ, ओरैबायदि हनमान खालामो लोगोफोर। मा जागोन? नाजों रुपसान्दा ना। नोंनि फिसाया बिराद बया जादों हाय, आंनि फिसानि मेगनाव हासार ना होदो। हासार दं, आं हरदो बायदि मोनदोंमोन। मार गोराहाय। थाइगिरबो दंमोन, थाइगिरजों जाथ'ला दिनै। मालाबा जागोन बुधबारै। नै दिनै मोनजाबाय, गाबोन मोनजालायला। सबनिया मोनजागोन, थामनिया मोनजालायला। इदि देहाय जाहानिया मा लथा। बेदर एवनि आङो र', आलुआनो दासो मोनखादों नालाय, संनोसै जानोसै। खनसे नुवाखैना आंखौ? फुजा नायनो थांबा गाननांगौ आंहा। फुजा नायनो थांबा गाननांगौ। बारा खाजोबदैयो। आयौ, दै बोहैबाय, रानलायबाय खोमा। ए, रानदोबदोब जाबाय। थारुनसो लोगोफोर, मा होनो, लकेलसो जानो नागिरदोंमोन, हाग्रानि थास'। ओमफ्राय दायो थारुनसो जाबाय, मोनासै नालाय। थारुनजों ना, नाजों थारुन। रागा जादों आं। बबे मबाइला? आंना मबाइला देमबाय, बायबाय माने। बेटारि गैला। थैलांहाय आङो। बैयो सफैगोन। ओरैबायदि देमदो, ओमफ्राय आंहासो थिगसे रायजाबाय बे मबाइल देमनायनि थाखाय। गावहा देमहोना लादों, ओमफ्राय आंहासो बेसेबा दाय माने बे मबाइल देमनायाव। नै मार नक थाखा मबाइलानो ओरैबायदि देमदो। थारुन लोगोफोर, थारुनबाबो माने आङो खोरदै होबासो मोजां मोनोहाय बिरादनो। खोरदै होनो र' थाइसे लायना। गाज्रिबो दं। आं बेदर एवनि। नै राननानै दङ, इसेल'थार, फुवासेल' जागोन। जों साब्रै थैयोहाय, इसे इसे जायो, बुरजा जाया नालाय थैयो। दनै दनै मैगं बिलाइ मोननाय होनब्ला। इयाव मा गेलेबाय दङ? इसोर, नायनायनो दसे नायाबानो बबेयाव बबेयाव मोनफैनानै थायो लोगोफोरनि। ओंख्रिल'सो संबाय, लोगो लोगो इखि मोनहैबाय। नै थाम्फै अरजाबाय, थाम्फै अरजाबाय। फै माइनाव, सना बाबु, फै, थाम्फै अरजाबायना। फै फै, रजं हाबगोन, फै बाबु। ओइनो फैनो रोङाखैहा, फै, थाम्फै अरजाबाय। डेटलफोरनि डेटल र', आइ डेटल लानो र'। फाजा एवगासिनो, मोनथ'वाखै लोगोफोर। ओमफ्राय नै दसे नायाबानो ओरैबायदि थाम्फै अरहोजोब्बाय। खावलिबो दिनै बुरै स्टाइल थानो लुगैदों। डेटल फोनना होनि र'। बे फाजायासो खामबाय बियो आंना, नोंसोरनि डेटल फोननानै। मार नखथा, दसे नायाबानो बारि बारि गिदिंनानै थाम्फै अरजाजोबनानै सेथर जाजोबो। थाम्फै बाबानो गोजा गोजा जाजोबो फिसाजोना, बाबुना एख' जाया। हायदै इसोर। बेदरखौ खोन्थिबावासै, नै साराय गोसोमाव एवबाय दं। साराया मानो एसे गोसोम जायो? ओमफ्राय गेसाव संबाय थाबाबो गोसोम जायोसो ना? बेथ' सिगांनि अराव संनायसो र'। सिगांनिखा, गोदान। बायथ'वाखै देनाङो न'फोरा स्रां जाबाथाय बायगोन। नोंसोर दै गुदुं फुदुंगासिनो। मा गुदुंखामोन बायो? अ गुदुंखारे आं बाबानो होदोंमोन ना। नै बेवहाय बयलार थास' थारुनजों ना माने हाग्रानि थास'जोंसो जानो गोनांमोनहाय थास' गाहामदो गैला दा। थारुनजोंबो गोथाव जायो र'। हो? थारुनजोंबो गोथाव जायो। गोथावा गोथाव जायो थेवबो जानो लुबैनायखौ मोनजायाबा बोरैबा मोनो गोसोखौ। मानो मोनलायासैबा सिमलायाव मोनबालाय। बाजाराव ओंखारा खोमाहाय बेयाव बेलासियाव मोनबा बेलेग जासिगोन। ओंखारगौमोन। दाना। नङा बेलासियावबा ओंखारो बेयावबो। साननिखै बेलेग बाजार जागोन ना दिनै। आंनि ना एवनाय इदि जाया बेलेगसो जायो होनलाय। गेब्लेयाबोहाय बोरैबा मोजां जाया माने राखाङा। थिनजिया मोननांगौमोन मोदोमलायगौमोन। नैखौ जानोसै जोंहा दा न'निनो मोननानै दङमोन रैमालि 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 जानोसै लेमनानै गथ'फोरसो दानो थोलायनायसो नङा खाखा खिखि जानानै। नैयो मा इयो मा बेयो मा नायनांला बेसेबा बुखार जानानै दं। ओइ बाबु फुलखौ नाय नोंनि मोखांखौ नायनां नोंनि मोखांखौ नायनां राजा। खारनोसै जानोसै ओइ नो लेमफै मा आं दोनाखै बेयावनो खोमा होमबा जों दायो बेखौ जानोसै। नै नै अबाव थै सिङाव थौ नों लेमोना लेमा? लेमा आङो। सैमा लोगोफोरनि जा दायो हानानै लाबाय आङो गोखैसो ना मासोबा साखिनायाखैबो। आब'आ जागोन ना जाया? है मबाइल मोननायखाय मा पानि बिलाइदोहाय नै गोदौगासिनो लोगोफोर। ओमफ्राय थास'आथ' मोनखाबाय थारुना जि मोजां मोनखायो नालाय मोनखाजोबना लाबाय नै। ओमफ्राय दायो ना हरनांसिगोन नैबे नाखौ जाय संदों बेयो हरगोन लोगोफोर गावबा गाव संनाय ओमफ्राय मालाया माने रोंस्लाबा। लोगोफोरनि आंना भिडिअआ दायो बेखिनियावनो जोब्बाय। मा होनो जोङो सानदोंमोन माने भिडिअखौहाय ओंख्रि ओंखाम संखांनानै जानायनि भिडिअ लाबोनो होननानै ओमफ्रायो हायासै लोगोफोर गथ'फोर खायसोनि थाखायनो। ओमफ्राय नै दायो जाखांनानै आङो दसे ओरैनो नानिमोन गाबलायलायनायखौनो भिडिअ लानानै बेखिनियावनो फोजोबनोसै होननानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बिब्दिनो हाया लोगोफोर थांखि लानानै मोनसेबो खामानिखौनो मावनो ओमफ्राय दोनथ'नोसै दां बेखिनियावनो लोगोफोर।